हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो साइनासालि एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों गावदां बिबार। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों मनेन्द्र लोगोसे बिउटि। मेथाइखौ रोजाबदों डिमासा दैमारि, लिरिक्सखौ होदों सनथला बर', मिउजिकखौ होदों आर्लियास नार्जारि, करिय'ग्राफखौ खालामदों मलेन नार्जारि बिथाङानो, मेकआपखौ खालामदों जगत बर'। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दायो अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला साइनासालि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो नायहैब्लानो जाबाय। स' आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों दे। स' नोंथांमोनाबो नायनानै सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला बयबो कमेन्ट्स खालामदो आरो दासिमाव जुदि सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो साइनासालि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो सार्च खालामनानै नायहैदो आरो बे मिउजिक भिडिअखौ बयबो सापर्ट खालामहैदो। स' नेक्स्ट आपडेटआव दङ एमबि प्रेजेन्स बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअआबो रिलिज जानानै थांबाय। स' बे मिउजिक भिडिअआवनो टाइटेलनि मुङानो जादों सिउ सिउ। स' बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों रिदुमस्मिता बर' आरो लोगोसे साइड डान्सार्सआव गोबां फाव खालामगिरिफ्रा फावखौ खालामदों। स' आरो बेनि मेकआपखौ होदों हासथायसा बसुमतारि, डिअपि खालामदों सान बर', डिरेक्सनखौ होदों अबिनाश दैमारि, करिय'ग्राफखौ खालामदों रिदुमस्मिता बर', मेथाइखौ रोजाबदों बेबि राभा बिथाङानो, लिरिक्स टुनखौ होदों मिजिं बरगयारि, मिउजिकखौ होदों अमर बर' बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौबो नायालासिनो थादोंब्ला एमबि प्रेजेन्स चेनेलाव थांनानै बयबो बे सिउ सिउ मुंनि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों दे। स' आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' आंथ' नायनानै जोबोद मोजां मोनखादों, मानोना बे रिदुमस्मितानि फाव खालामनाय आरो मिथु बर'नि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोराथ' जोबोरैनो मोजां जाखायो। स' नोंथांमोना बे एमबि प्रेजेन्स चेनेलाव गोदान बर' मिउजिक भिडिअफोर नुबाय थाखायो। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो एमबि प्रेजेन्स चेनेलाव थांनानै नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथाङा बेफोरबायदिनो गोदान एमबि प्रेजेन्स चेनेलनि गेजेरजों गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। स' लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।